दंखायो दहायनो खोन्थाखाबाय आङो नैबे जाबाय नै सेन्ट्रेल जेलनि गेट गुवाहाटी मिरु जोबथेसालि दा जों नै दाउ दखानाव फैबाय दा नै जों दा लकेल दाउखौ लाबाय नैबे बस्थायाव खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनै जोङो जोबथेसालियाव दाउ लांहांदों आलु लांहांदों माइरं लांहांदों आदा बिराजाया पेमेन्ट मोनदोंमोन इउटुबनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट मोनदों बिथाङा फार्स्ट पेमेन्टखौ बा गिबिसिन पेमेन्टखौ इन्डिबिनो जेलाव हरगोन होननानै बुंदोंमोन दा बुंनाय लेखा बिथाङा दा बेखौ मावफुं थांगासिनो दङ दा बिथाङानो फैसा सोना हरदों आं दा बेखौ बख'नानै लांनांगोन माखासेखौ नोंथांमोना माखासे ब्लगनि गेजेरजों नायबानो जाबाय आं माखासे देखायबाय थागोन जों दा फैसाखौ बख'गोन फैसाखौ बख'नानै दाउ बायगोन आलु बायगोन बायदि बायदि बायगोन आरोना ओमफ्राय नै माखासे लाइजामबो लिरना लाखादों बिथांमोननि थाखाय बे लाइजामखौ आं लिरदों आदा बिराजाया फोरमायहरनायखाय बे लाइजामखौ लिरदों ओमफ्राय दा बेखौ लेफाफायाव सोनांसिगोन लाइजाम सोग्रा लेफाफायाव बेखौ सोनांसिगोन बेहाय ओमफ्राय जोङो दोरोदलांसै जों थांगोन होनना बुङोबाथाय लख्रानि सेन्ट्रेल जेल बा सेन्ट्रेल मिरु जोबथेसालि बेयाव थांगोन जोङो दा बे साबैसे दं बेखौ जों मिथिया जायखिजाया जोङो दाउखौ 30टा बा 20टासो लांनो हागौ आरो गासै जोङो 15,000-10,000सोनि खरसा खालामगोन बिथाङा इउटुब पेमेन्टखौ बांद्राय मोनाखै बिथाङा इउटुब पेमेन्टखौ 11,000नि खाथियाव मोनदों आरो 11,000 नंस्लाबा 10,800-10,900 बेबायदि मोनदोंमोन पेमेन्टखौबो मोननायावबो गासिबो जोंनो मदद खालामखादोंमोन आरो बिथाङा जेब्ला पेमेन्ट मोनगोन अब्लाथाय बिथाङा दाउ बायना होगोन मा बायना होगोन होननानै इन्डिबिफोरनो हैगोन होनना बुंदोंमोन आरोना दाउनि बाथ्रा बुङाखै जायखिजाया इन्डिबिफोरनो खरसा हैगोन जाग्रा जानाय लोंनाय मुवा बेसाद हैगोन होनना बुंदों दा बेनि गेजेराव जोङो दाउखौ लांहांदों अब्ला माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय आं माखासे ब्लग बायदि बानायलांगोन मानो आंना ब्लगा मोजां जाया बेनिखायनो आं बे फोरमायखानाय जाबाय आरोना लोगोफोर नै आं दा एटिएम मोनफैबाय बे जाबाय बेंक अफ इन्डियानि एटिएम आंनाबो बेंक अफ इन्डियाखा दा आं बेहाय बख'नोसै र' आं दसे दोनथ'नि बख'नोसै बे फैसा दंना गैया मिथिया आं दा 10,000 बख'नायनि गगोना गवा गबाथ' मोजाङानो जाबाय रिसिप्ट नाङा आंनो गबाय नै SBI नि बाथाय गनो नागिरा 10,000 बनबाथाय OTP फैलायो दा जोंना OTP फैया डाइरेक्ट गयो ओंखायनो माने मोजां आरोना नै मेसेजबो फैबाय गबाय नै 10,000 दा आं 10,000खौ लाखांबाय दा थांसै दा आं बख'खांबाय दे दायो आं डाइरेक्ट गारियाव गाखोबाय गारियाव गाखोनानै जों दा बाजार खालामहैनोसै आदा राजाया गारि सालायगासिनो दङ बिथांनि फार्स्ट पेमेन्टखौ होगोन जोङो गिबिसिन पेमेन्टखौ होगोन जों दा दावलायनो थांगासिनो दं लख्रायाव जों दा सेन्ट्रेल जेल थांगोन ओमफ्राय जेल सिङावथ' जोङो लानो मोनखाया नङा फन फैनो हादोंमोन बेखायनो आं दसे लाखिथ'दोंमोन दा जोङो सेन्ट्रेल जेलाव थांगोन आरोना जेलाव माने आङो मबाइल लांनो मोना होनना खोन्थादों मबाइल लांनो मोना आरोना आं खोन्थायाखै माने बियो मोनसे माखा नेमखान्थिखा मबाइल लांनो मोनखाया आरो मबाइल लांनो मोनखाथारा मैयाबोथ' नोंसोर लांनो मोनाखै रन्जन मासाखौ लोगो मोननायाव बिथांमोना मैया रन्जन मासाखौ लोगो मोनबाय दा आंखौ लेंदोंमोन नाथाय आंखौ बिसोर गारना थांदों आरोना बिराद बोरैबा बिसोर मानसिफ्रा आंखौ नेनो होनानै 2 घन्टा नेदों आङो 2 घन्टा नेनानै एसे ब्लड नै फन फैगासिनो दसे दोनथ'नोसै आं जों बे लांगोन लकेल दाउ आलु गोरलै सामब्राम ओमफ्राय आरो मा मैगं मोननो नायनोसै जों दा बेखौनो लागोन आरोना ओमफ्राय जों जोबथेसालियाव सोनो मोननाया मोजां मोनगौमोन गोसोखां नाथाय मा खालामनो माखासे नेमखान्थि दङ सोरखारा दाना होखानाय दा जों बे लकेल थाव गोथां लादों आरो आपेलबो लादों आरो माइरं लादों जोसा माइरं लादों जाबाय जोसा माइरं नैबे जाबाय आपेल आरो नै थाव दङ बायदि बायदि दङ नै माबा मस्ला मस्लिबो दंलाबायो दा देखायगोन दे दा जों बाजार खालामग्रोयो नैबे लख्रा बाजार दै बेखौ लख्रा बाजार होनो जों दा गारिनिफ्राय ओंखारबाय दा नै फिसा दखानफ्रा फिसा लायनोसै जों दाउखौ गोदाखानायखौथ' लांनो मोनालै ना गोदाखानाय लांनो मोना गोदाखानायबो लांनो मोनबावा नै देन्जार नेम बानायना दोनदों नङाबा अमाखौनो हैनो हागौमोन अमाखौबो लांनो हाया नै जों दा दाउ लानो नागिरदों
নতুন আলু কিমান নতুন কিমান নসুরালে উঠুম না মাদা 40 টাকাতে বেশি আছে কত 50 টাকা হইছে আপনি 40 টাকা আরো কম কর না दे दा जों आलुखौ लाग्रोनि सामब्राम गुफुर ओमफ्राय आलु ओमफ्राय नैबे बानलु फाग्लाखौ लानांगोन बानलु फाग्ला जाग्रा दंनो बेखौ लानांगोन এটা কত জেলা কিমান এটাত মানে সাইড পাঁচটার কিমান এটো কিমান 60 টাকা কিমান 20 টাকা ও 6টা পাইতো পাঁচটাই পায় পাঁচটা ছয়টাই পায় আপনার এনে আঙুল ঘুরালে কিবা লাভ হবে না आसोल आलु चिन्नो नागिरदों जोंखौ सानसेयावनो मिक्सार आरो गोथां मैगं दङ ए 5 ना किलो दे এই 4 ভাগ 5 रेडी की ভাগ 5 এয়াল 6 ভাগ 6 এয়াল 7 ভাগ এয়াল লাগিব দুটা দি 8 ভাগ জিয়া সব দি হিসাব করে দি ভাগ এই 9 ভাগ 9 ভাগ এয়াল 10 ভাগ 5 টাকা 200 না দে সব বুঝি দে এই ভাগ সব বুঝি দে কিমান 10 ভাগ এই ভাগ অলপ নক মিলাই দিব জানা 1 পন 10 आरो नै लाव लानो नागिरदों लाव 6टा लावा बे थुमफ्रु बै गोलावा बारा गोथाव जायालै इ गोथाव जायो बेदरजों बिलाहि 5 किलो दे आरो माबा बायगन लांदों बायगन 5 किलो बेखौ लानो नामा माइलाय ধনিয়া পাতা আছে না जोंना बर'फोरा इदि सामब्राम बिलाइखौ बारा जायालै 1 কিলো আনছো দিনা তো এতো কি 1 কিলো আনছো কিমান কিলো 1 কিলো তো এনে তো আমি 10 টাকা 3 টাকা দই না নন কিমান নালাম 160 টাকা শুনো 20 টাকা লাভ দিলা दुन्दिया लाबाय नै सेरसे তে পিছত টোটালি হিসাব করলে হলো आरो नै बायगन सुगासिनो दङ दा बेखौ देखायबाय थाला डाइरेक्ट देखायजोबनोसै नैबे लाव बायदि बायदि दं नैबे आलु टमेट' नैबे बानलु सिब्र ओमफ्राय नैबेहाय दङ मुला जोसा माइरं थाव ओमफ्राय नैबे अलकबि बायदि बायदि आपेलफोरबो दंलाबायो बेखौ दायो दसे थाना देखायसिगोन नङाबा देखायनाय जानाय नङा जानो हागौ दा डाइरेक्ट दाउखौ देखायनोसै दा जों नै दाउ दखानाव फैबाय दाउखौ ओमफ्राय लानांसिगोन दा नै जों दा लकेल दाउखौ लाबाय नैबे बस्थायाव ইয়াতে যাব নেকি যাব কিয় নাযায় ভিতৰত কিয় থাকব ভালকে ল'ব অলপ ওলাই নগ'লে হ'ল কিমান হ'ল 5200 जों दा बाजार खालामखांबाय दाउ लाबाय टमेट' लाबाय फुलकबि लाबाय ओमफ्राय आरो बानलु फाग्ला लाबाय मा लाखा दा खनसे बुंनो आरो दुन्दिया मुला लाबाय आलु आपेल आलु गासिबो नैबे आदा बिराजानि अननायाव आरोना बिथाङा सिगांनो बुंखादोंमोन जे फार्स्ट पेमेन्टखौ बिथाङा जोबथेसालियाव होगोन होननानै बुंखादोंमोन आं दहायनो खोन्थाखाबाय फार्स्ट जागायजेननाय भिडिअ'नो खोन्थाखाबाय बिथांना इउटुब पेमेन्टआ दाख्लै बे मासावसो हाबखादों बिथाङा लेट जादोंमोन आरोना सिगाङाव हाबनो लागा दंमोन नाथाय बुहुत लेट जाबाय लेट जानाया जाहैबाय गुगल एडसेन्स पिना सफैथ'वाखैमोन बेनि थाखायनो लेट जादों आरो ओमफ्राय दा बिथाङा बेखौनो बुंखानाय लेखा दा बेखौनो मावफुंनो थाखाय आखायाव लादों माने मावफुंखाबायानो आरोना दा जों हैनांसिगौल' बुस्थुखौ दा नैबे जों लेफ्ट साइडजों हाबनोसै बेनो जाबाय सेन्ट्रेल जेलनि गेट नाथाय जोङो गेटनि ससे बारनानै जों भिडिअ बानायनो मोनगोन नाथाय सिङाव जों भिडिअ लानो मोननाय नङा आरोना मानोना माखासे नेमखान्थि दंखायो दहायनो खोन्थाखाबाय आङो नैबे जाबाय नै सेन्ट्रेल जेलनि गेट गुवाहाटी मिरु जोबथेसालि दिनैसो फैफेरदों आङो आदा बिराजानि अननायाव बिथांनि अननायाव नुबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम बिखिजा फैबाय आङो दा नैबे ससेनिफ्राय जोङो भिडिअ लानो मोनला आरोना नैबे लास्ट भिडिअ लानो मोननाय जायगा आरोना बेनिफ्राय जों भिडिअ लानो मोनखाथारला आरो नङाबा सिख'जागोन बुजागोन हमजागोन नैबे जों लाखिनोसै ओमफ्राय बेनिफ्राय जोङो
भिडिअखौ बन्द खालामनांसिगोन दा फैनानै खोन्थाफिनसै जोङो बिथांमोनहा मा मा होन्दों मा मा होनाखै आरो माखासे लाइजामबो लिरखादों दहायनो खोन्थाखाबाय नोंथांमोननो ओइ नै आदामोना गोरामोन दं अरगेंमोन नैबेखिसो हाबनांगौ आरो ना बल दोनथ'दो नोंथाङा जे जोबथेसालि सेन्ट्रेल मिरु बा मिरु जोबथेसालियाव बे अनसुंथाइखौ हैबाय आं दहायनो बुंखाबाय बेखिनिखौ हैनायाव नोंथाङा माबायदि मोनखो जेनेबा नोंथाङा नोंथांनि खोथाखौ लाखिनो हाबाय बा नोंथाङा रादाय होदोंमोन सिगांहाय बे रादायखौ नोंथाङा मावफुंनो हाबाय दा नोंथांनि गोसोआ माबायदि मोनखो गिबि गिबियावनो नों प्रान्जल नार्जारिनि चेनेलाव आं बयनिसिमबो फोरमायो जायफोर जोबथेसालियाव थानायनि माखासे जारिमिनखौ लानानै आं फंनैसो बुंदों सोरबा दैदेनगिरिफोरनि सायाव आंनि बे चेनेलनि नायगिरिफोरनि हेफाजाबाव गेदेरमा रायजो राजाफोरनि हेफाजाबाव जा थाइसे थाइनै आं मालाबाबो बेबायदि आंनि माबायाव चेनेलाव फैसा हाबगोन आं सानाखैमोन बयनिबो अनसायनायाव आं जा फैसा हाबदों बेखौ जेरैबायदि जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय दिनै माखासे जाग्रा मुवा गाननाय जोमनायखौ हाजोबा नालाय दा जाग्रा मुवाफोरखौनो हैबाय ओमफ्राय नेक्स्टआव आं बेबायदिनो आरो रायजो राजाफोरनि आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि हेफाजाबाव उननि समाव बेबायदि आंनि माबायाव एकाउन्टआव जुदि फैसा हाबबावोबा जायफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा आथिं थोंसि गैयै सोरबा आखाइ गैयै नोरजियाफोरनो आं जायफोर बेबायदि मानसिनो गासिबोथ' हानाय नङा सोरबा साफा सानैनो आं बेबायदि हानाय बायदि मालाबा बिदि हाबोबा होनायखौ आं मिजिंखौ लादों दिनैनि बे जोबथेसालियाव हैनो हानाया आंनि साननाय आंनि गोसो गोरबोआव आंनि चेनेलनि नायगिरि आं बुंनांगोन आंनि चेनेलनि नायगिरिफोरखौसो आङो खुलुमनांगोन गेदेरमा रायजो राजाखौसो आं खुलुमनांगोन रायजो राजानि हेफाजाब मोनामोनब्ला आंनि चेनेलनि नायगिरि हेफाजाब मोनामोनब्ला होनो हानाय नङामोन बेनि थाखायनो आङो बयखौबो आंनि चेनेलनि नायगिरिफोरखौसो आङो आखाइ खबजोबनानै आं खुलुमनो गोनां जायो आरो उननि समाव आंखौ बेबायदि जौगाहोलांबाय थागोन होननानै आसा खालामो बेखौनो आङो आसा खालामो जोबथेसालियाव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरिनिफ्राय लानानै सिनियर जुनियर बिथांमोननि जारिमिनखौ लानानै सोरबा बर' दैदेनगिरिफोरखौ मालाबा बुंफ्लांबाय जाहाथे आं बेबायदि बुंफ्लांनायाव जोंनि बर'फोरनि दैदेनगिरि जिखुनु जाया सोरबा साफा सानैखौ आं मालाबा बुंफ्लांदोंबा आं बयनावबो निमाहा बियो जिखुनु जाया समाव बुंनाय बायदि खोथाफोरखौ मालाबा समाव मावलांजोबनो हाया सम नांगौ बेखौ जोंबो बुजिगौ बिनि थाखायनो उननि समाव बिटिआर एकर्डनि जेरै दफायाव थानाय बायदि जोबथेसालियाव थानाय बर'फोरनि सानजानि सिमा बारायनाय जिखुनु जाया बर'फोरनि समयसाखौ बिटिआर एकर्डनि सायाव मावलांनो हागोन होननानै आङो दैदेनगिरिफोरनि खाथियाव आसा खालामो जिखुनु जाया समाव आंनि चेनेलनि गेजेरजों सोरनिबा चेनेलनि गेजेरजों मालाबा बर' दैदेनगिरिफोरखौ बुंफ्लांनायफोर गोरोन्थि दंबा आङो निमाहा बिनानै थायो बयनिसिमबो नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बिथां बिराज आदाया मा बुंखो बिथांनि चेनेला जाहैबाय गहपुर बिहार चेनेल नोंथांमोना मिथियाबाथाय आं डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौ आरो गोबां मिथिखायो मानोना जों स्टार्टिंनिफ्रायनो दंखायो जेब्लानिफ्राय बिथाङा चेनेलखौ बेखेवदों अब्लानिफ्रायनो जों दंखायो दासिमबो दंखायो आरो जों थाबाय थागोन ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना जुदि गोदानबाथाय जुदि मिथियाबाथाय बायसान्स मिथियाबाथाय बिथांनि चेनेलखौ मदद होबानो जाबाय बिथाङा जोबोर खस्थ' खालामगासिनो दङ बिथाङा गावनि बेसेन गोसा समखौ दिहुननानैबो भिडिअ लाबोगासिनो दङ आरो लोगोसे बेबायदि अनसुंथाइ होलांगासिनो दङ आरो होलांबाय थागोन होननानै बिथाङा फोरमायदों अब्ला लोगो नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ माखासे बाथ्राखौ गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि